जोबथायाव गावनि फिसाखौ नागिरनानै होयोब्ला 50,000 रां बान्था होनायनि फोसावनांगौ जाबाय। गावनि जोनोम होनाय फिसाखौ नागिरनानै मेगनाव मोदै खुगायाव खदै लानानै हालाय हाफाय फोथायनो हायाखै गावनि फिसायादि दैनिफ्राय बाज्रुमनानै जिउ फोजोबनानै लादों। गावनि गथ'खौ नेयै नेयैनो नख'राव अरायसम दरसि दरसि। बाक्सा जिल्लानि बरपेटा रड चन्दनपुर डिमापुरि गामिनि बलेन गयारी आरो सनेश्वरी गयारीनि आंगो फिसाज्ला राजेश गयारीया थांनाय एप्रिल दाननि 30 खालार सनिबार मोनाबिलिनिफ्राय गोमानानै दं। बाइकजों लोगोसे गावनि माखासे मुवा बेसादखौ बेखि दैमानि दालां सायाव मोननानै बेखि दैमायाव बाज्रुमनानै थैदों होनना सन्देह खालामना SDRF नि हेफाजाबजों दैयाव नागिरदोंब्लाबो राजेशनि गोथै देहाखौ मोननाय जायाखै। बेखायनो राजेश गयारीनि बिमा बिफाया गुरै खावलायदों दि नैबे सावगारियाव होनाय सुबुंखौ सोरबाफोर बबेयावबाफोर नुबाय बायोब्ला एबा मोनबाय बायोब्ला नैबे 7896865400 9957123467 8486796975 जानबुं नम्बराव फन खालामनानै खौरां हरनानै न'सिम दोनफैनो एबा होफैनो खावलायदों आरो लोगोसे जाय बिथाङा राजेश गयारीखौ न'सिम होफैगोन बे सुबुंनो राजेश गयारीनि नख'रा 50,000 रां बान्था होगोन होननानै दुखुनि गेजेरजों फोरमायहरो। आं फोरमायनो सानो राजेश फिसाया जेरावखि जाया थाथों सोरबा नुदोंब्ला लाबना होफैनांगौ। नखरनि दुखुखौ नुनानै बिमा बिफा बिजिनि दुखुखौ नुनानै दिनै हबाव दं जों नखरा बेसे दुखु जानानै दङ। सोरबा जुदि नुदोंब्ला न'आव लाबनानै होफैथारनांगौ। नखराव जेबो नांलाय खमलाय जायाखै। इयो बेलासियाव 4:30सोआव जों जयैनो साहायानो लोंना थांदों। जोंजों बिफा आरो आंनि बिहामजो आरो आं आरो आंनि राजेश फिसा जयैनो साहा लोंना लोंदोंमोन। जेबो एख' नांलाय खमलायबो जायाखै। आं बिमा जानानै जों जिहेथु नखराव जों नांलाय खमलाय गैया, बिसि फिसाजों नांलाय खमलाय गैया, जों नुवाखैबो। ब्रिजआव गारि बाइक दोननाया बियो नंखाय। इसोरो ओरैनोसो माबायाव दोनना थांदो। इयो सोरबा इखो दोनहैदों मानसिखौ लांनानै आरो जुदि सोरबा माबा मोनसे बिखौ बुथारहैदों। आंनि माबायाव गोसो साननायाव इयो दैयाव गैया। थानानिया इसोरो गुरुत्त लानाय माने दैयावनो दङ होनना सानदोंमोन। बाइकखौ दोननायाव सानथाम नागिरदो आरो ओरैनो जों नावजोंबो नागिरनाय जादों। थेवबो मोनाखै आंनि फिसा राजेशखौ। आंनि भाबाव इयो दैयाव थैयाखै। दैयाव थोबा दाहालागि मोनसिगौ। बेखौ सोरबा बे जेरावखि जाया लागाल हमनानै बेखौ लाना थांदों आरो। बिनि सायाव नागिरबावनायनि राहाया सोरबा जुदि आंनि राजेश फिसाखौ बावबाफोर नुयोबा आरो जों दा आंनि नखराव होफैनांगौ। बेखिनियानो माबानि फेब्रुवारिनि 16 थारिखआव आं बिहामजो फिसाजो जेबो नांलाय खमलाय खोनायाखै आरो जयैनो जोङो ओरैनोबाबो जयैनो जों साहा लोङो। बिदिनो ओंखामबो जायो बिफा फिसा आरो जों बिहामजो आंनि राजेश फिसा। जेबो इयाव जेबो जों उसुबिदा नुवाखै। अनलायनायनो दंमोन। दा गाव मा साननानै दि सोर सुथुरा नायनानै दंमोन जों बेफोरखौ दा जों जेबो टाइमावथ' बिदिनो ओरैनो बै बागानाव रबिबार बा थाङोमोन। बाजार दाग लानायाव इ बाजारबो फैसाबो लायामोन दिसु लानाया ओरैनो लोगोआव थाफानायसो खालामना होफादोंमोन आरो एप्लाइ खालामबाय दंमोन आरो दाख्लैसो SI नि परिखाबो होना फैदोंमोन। होना फैखांनानैबा आरो अनलाइन खालामदोंमोन। अनलाइन खालामनायखौबो होनफैदों आरो 800 बेसेबा लादो होनना बुंदों अनलाइन खालामनायाव। बेखौ खोथा फैदों आरो फिसाया जों जयैनो रायलायो नालाय माबा दा जोंनि हिसाबावथ' सुथुरखौ जों नुवाखैमोन।
सुथुरखौथ' जों नुवाखैमोन आरो बिनि जोंनाव रावबो असिनाखि मानसिबो फैयामोन फैनायालाय जों दा निसा बुस्थु जेबो लाया गयबो जाया जौ सेरेब जेबो इयो निसा बुस्थु जानाय मानसिखौ एसे बुङोसोमोन पेकेट बबावबा गारफ्लांदोबा इयो जेबो निसा लानाय गैयामोन आंनि फिसा राजेशआ হোৱাটো একো নাই সি এনে ফাংচন চাম নেকি বুলি ঘৰৰ পৰা ওলাই গৈছিল 6:30 7টা মানৰ ভিতৰত শনিবাৰে সেইদিনা 30 তাৰিখ আছিল 30 এপ্ৰিল 6:30 7টা মানৰ ভিতৰত ওলাই গৈছে আৰু সন্ধিয়া নাই নাই কাইজা পেচাল আমাৰ মাজত একো হোৱা নাই একো প্ৰব্লেমো নাছিল কি হ'ল অকস্মাত ফোন মই 9টা মানৰ পৰা ট্ৰাই কৰিছোঁ তাৰমানে ভাতৰ টাইম হৈছে সেনেকৈ আৰু ফোন কৰিছিলোঁ তাৰ অফ পাই আছোঁ মই গোটেই ৰাতি ফোন ট্ৰাই কৰিছোঁ গোটেই ৰাতি অফ এনেকুৱা নাই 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 বিয়াৰ পিছত আমাৰ একো কাজিয়াই হোৱা নাই আজিলৈকে একো কাজিয়া নাই আমি ভালেই আছিলোঁ ঠিকেই আছিলোঁ দুজনেও বিয়া আজি আমাৰ আৰু ইমানহে হ'ল নাই সুইচাইড মোৰ মনে কয় কাৰণ মোৰ হাজবেণ্ড মই কিয় ক'ম যে সুইচাইড কৰিছে সুইচাইড কৰা নাই সি মোৰ মনে কয় সি কোনোবাই ৰাখিছে সি নিজে কৈছে নাজানো প্লিজ মোৰ মানুহটো য'ত আছে উলিয়াই দিয়ক আৰু বাবু তই ওলা যা চলিয়া প্লিজ মোৰ মানুহটোক য'তে দেখে য'ত দেখে তোৰ পৰা আমাৰ এড্ৰেছত পঠাই দিব আমাক ফোন কৰিব মোৰ মানুহটোক য'ত দেখে নাম্বাৰ মোৰ নাম্বাৰ 8486796975 এই নম্বৰটোত ফোন কৰক য'ত আছে যোনী দেখে সি ফোন কৰিব সিদিনা একো কাম নাই তাৰ এনেই ওলাই গৈছিল সি মোৰ আগততো তেনেকৈয়ে কৈ গৈছে যে একো কাম নাই ফাংচন চলি আছিল মই সি কৈছে ফাংচন চাবও পাৰোঁ সেনেকৈ কৈছোঁ আৰু মই কৈছোঁ যে জল্দি আহিবি ফাংচন যদি নোচোৱা সেনেকৈ কৈছোঁ আৰু যোৱা টাইমত সি ডেইলি হাফ পেণ্ট যিটো পিন্ধি থাকে তাৰ এই হাফ পেণ্ট আৰু এটা এছ কালাৰৰ এটা টি চাৰ্ট টাইপৰ তেনেকুৱা পিন্ধি গৈছে সি আৰু বাইকখন লৈ গ'ল বাইকটোতো এতিয়া চাগে থানাতে আছে কাৰণ দলঙৰ পৰা পুলিচে উঠোৱা বুলি উঠাইছে তাতে এতিয়া থানাতে আছে তাৰ ছাতা আৰু এখন এনে এটা ছাতা লোৱা বেগ থাকে তাৰ মোনা আৰু হেলমেট আৰু তাৰ চেণ্ডেল সেইখিনি পাইছোঁ আৰু মাস্কখনো আছে গাড়ীৰ চাবিতে আৰু গাড়ীৰ চাবি গাড়ীতে আছে दाख्लै थांनाय 30 एप्रिलाव 6:30 आंनि फिसाया गोमादों बिनि थाखाय बहुत दुखु दङ आरो सोरबाफोर रायजोफोरा नुदोंब्ला बिसोरनि थाखाय आं मोनसे अफार होनो नागिरदों आं मा होनो 50,000 रां होगोन आरो सोरबा न'आवलागै दोनफैबा लाबना होफैनो हायोबा बेखौनो खावलायो बर' हक हारसा हक जिखुनु जाथियानो हक नोंथांमोना बेखौ मोनोबा होफैबा बिनि थाखाय आं 50,000 होगोन आरो थानायाव एफआर होबाय आरो थाना आसामनि जेमानखिनि थाना दं आं थांनानै आंनि बियावसो जानाय थानायाव थांनानै जों पुरा थानायावनो खोन्थाजोब्बाय मोनसेबो थाना गाराखै मैया जोङो 7टा थानायाव थांनानै खोन्थाहैदों आरो जोंनि मबाइल नाम्बार फट' आरो जि लिरना होबोनांगौ जों लिरना होबोदों थारैनो मानसिफोराथ' बुंदों नायगोन होनना बुंदों आरो नागिरदों दाबो नागिरबाय थागोनानो नागिरथारनांगोन जेतियालागै माबाया एग्जामा इनि रिजाल्टआ ओंखारा एग्जामनि नागिरबाय थागोन जों आंथ' दाख्लैबो होनदां मोनसे निउसाव आं जे सुइसाइड जादों होननानै बे आंनि फिसा राजेशखौ आं साना आरो बिहा सुइसाइड जानो हानाय इहा गोहोआनो गैया आंथ' पुलिसनि आखायावनो नांथाबबाय दङ दा बिथांमोना मा मावो मा डिसिसन होयो आं एसे हायाखै आरो मा डिसिसन बोजों लामाजों थांनांगौ बिथांमोनासो मिथिगौ आरो
हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो।